हेलो लोगोफोर गुड मर्निं फुंबिलिनि बयनिसिमबो खुलुमनाय बावहरबाय आसा खालामो नोंथांमोनहा बयबो मोजां दङ आरो आंबो इसोरनावनो मोजां दङ दिनैथ' हेपि निउ इयार नोंथांमोनहा बयबो इन्जय खालामबाय जागोन दिनै हेपि निउ इयारनि आंनि गोसो गोरबोनिफ्रायबो बयनिसिमबो खुलुमनाय बावहरबाय बयनिसिमबो हेपि निउ इयार लोगोफोर दिनै निउ इयारनि नै फुङावनो दुगैयै लोबै एसे फुजा होनानै लाखांबाय हेपि निउ इयारनि एसे आंनि फिसा मन्दिराव फुजा होखांबाय नै सिखारद' बाबु सिखारद' आयै गैया सिखारासै नै मोनायाव लेट उन्दुबाय दाबो सिखारनो रोंला नै 1टा जाबाय टाइमानो 1टा सिखारनो रोंला मानसियाखि बिदि उन्दुयो 1टासिम गाहाम उठ' जल्दि उठ' ओमफ्राय हेपि निउ इयारावनो सासे लोगोआ नै केक बानायनो थिनब्रबलायबाय ओमफ्राय खालामा सानदोंमोन खालामाबो गाज्रि मोनगोन ओंखायनो नै खालामबाय आङो आधा केजिनिल'खा आंबो दिनै फुरा उन्दुखाबाय मोनायाव लेट जादों 2टायावसो उन्दुनाय जादों खोमा जोङो बिदिनो ओरैनो खाथिनि न' खाथिनिजों जोंहाजों दसे ओरैनोखि दरखं सेराव मोसालायबाय थाबाय एसे दामनानै अर सायनानै अरबो सुखादोंमोन नालाय ओमफ्राय ओरैनो 2टायावसो उन्दुबाय नालाय लेट सिखारनो माने आङो फुङावनो सिखारदोंमोन 6:30 नालाय एलार्म गाबखादोंमोन नालाय 6:30 सिखारनानै बिदिनो एसे दै एरि लोंनानै दाना मा खालामनो गुसुआबो ओरैबायदि गुसुखा नालाय ओमफ्राय आंबो दसे उन्दुनानै थाफिनबाय आरो उन्दुबाय दाना आंबो नै 10टा बारलायलायदों 10:15 सिरि मोनखादों ओमफ्राय सिखारनानै न' बां साफा खालामनानै दुगैयै लोबै एसे फुजा होबाय आरो दामग्रा देग्रा नै दरखं मोखाङावसो दोनखाजोबदों उन्दैया नै दासो सिखारनानै 1टायावसो सिखारनानै मोखां सुनानै नै खानाय खाननाया होथारबाय अरावसो जिरायनानै थाबाय जेबो जाखायाखै आंबो थाथों उन्दुथों होननानै दोनबाय थादों बिसोर सिखारनाय मानि ब्रेकफास्ट बानाव माबा बानाव डाइरेक्ट ओंखाम होनोसै होननानै उन्दुबाय थादों होननानै आंबो फोजाखायाखै बाखादों खामानाबो बिराद बुलाय बुजाय दंखायोमोन नालाय केक जानोसै नै लोगोफोर दा मैयाथ' मोनायाव 12टायावसो हाखादोंमोन नालाय ओंखाम जाखाजोबनाय मानाय ओंखायनो जानाय जायासै ओरैनो हानानैल' दोनबाय नै चकलेट केक बानायदोंमोन जानोसै आरो केक हानोसै जायो केक जानो हाथारसै जाहैदों दासो सिखारनानै मानसि 1टा गाहामावखि सिखारो मानसिफ्रा बा बिराद गिदिर लाखाबाय दे बैयाखौ होग्रोदो आं हरगोन आब सल'निखौ आं हागोन सल'नि दीदी के लिए मैं काटूंगी देखो शिनचैन वो इसलिए जा रहा है क्योंकि उसके फादर का ट्रांसफर हो गया है दैट्स राइट मेरे डैड का ट्रांसफर न्यूयॉर्क में हो गया है मुझे इस बात की खुशी है आखाया मोनसेया बादांखो इंग्लिश पढ़ी है गुसुआ 9टा सार नैबे गैयाबानो थानो हाया रुमानो ओरैबायदि गुसुखा सान्दुङानो गैया जों जि दिनाव सफैदों बे दिननिफ्रायनो अखा हाबाय सानथामा ओमफ्राय अखा नागारनानै बा दाना फुरा गुसु जाबाय थान्दानो खुवा दैलि खुवा ओरैबायदि गुसु नै कम्बल सिङावसो हाबलायबाय आङो जाखां लोंखां दा ओमफ्राय ना दिनैथ' हेपि निउ इयार गोदान बोसोर बेजों लोगोसे आंहा दिनै खुसिनि खबर आरोखि बे खुसियानो जाबाय नोंथांमोननि अननायाव आंहा नै बेखौ मोनबाय लोगोफोर बेखौ नोंथांमोननो एसे शेयार खालामनो होननानै दिन्थिबाय आङो ओमफ्राय आङो नै मबाइलावसो होबाय माने न'आवसो हजों न'नि एड्रेसाव सफैदों आरो बेयो गुगोल एडसेन्सआ ओमफ्रायसो दा जोंथ' फैगबायमोन नालाय मोनबोनाय जायासै जों फैखांनायनि उनाव सफैबाय ओमफ्राय दा नै मबाइलावसो बिहरनानै नोंथांमोननो मबाइलावसो दिन्थिबाय आङो नै गुगोल एडसेन्स बिराद खुसि आरोखि आङो नोंथांमोननि अननायाव दिनै बेखौबो मोननो हाबाय आङो मालायफोरनिखौ नुनानै माला मोनगोन आंबो माला मोनगोन सानबाय थायोमोन दा दिनै फाइनेलि मोननो हाबाय आरो आं बेखौ गुगोल एडसेन्सखौ माने आंनि इउटुब खुलिनायाथ' एसे गोबावानो जाबाय 3 बोसोरानो जाबाय नामा बाबु नों थांनाया 3 बोसोरानो जाबाय ना
3 बोसोरानो जाबाय आरोखि ओमफ्राय मनिटाइजआथ' आंना 1 इयारानो नांजोबाखैमोन थाब जादोंमोन आरो मनिटाइजआ ओमफ्राय आङो भिडिअखौनो होआ थाबाय ओरैनो 1 बोसोराथ' ओरैनो गेप थाबाय ओमफ्राय नै थांनाय फेब्रुवारिनिफ्रायसो होफिनबाय आङो ओमफ्राय होदोंबाबो आंनि माबाया माने चेनेला जेबो थिग नङामोन आरो आङो जेबो केटेगरिबो गैया आंना लेंगुवेजआबो मा बेबो गैया सेटिंफ्रानो थिग नङामोन आरो ओमफ्रायनो नै माबायावसो मे मासनिफ्रायसो एसे सेटिंफोरखौ नायनो रोंबाय आङो सासे फंबाय खिथाहरनानै ओमफ्राय दा एसे बिदिनो भिडिअखौ दैलि एसे होलांबाय थानानै दा बेसिमाव सौफैनो हाबाय आरो आङो नोंथांमोननि अननायाव बेखौ मोननानै आङो बिराद खुसि जाबाय ओमफ्राय बे खुसिखौनो नोंथांमोननोबो एसे शेयार खालामना होनोसै होननानै आङो दा एसे भिडिअ खालामबाय आरो बेबायदिनो नोंथांमोनहा आंखौ अनलांबाय थादो आंबो एसेसो पेमेन्ट मोनो खोमा मालायफोरनि पेमेन्ट मोननायखौ मोनबा बिराद आंहा माला मोनगोन सानलायलायो नाथाय आंना भिउसआनो जायाना अब्लाबो बेसिम सौफैबाय लासै नाजालांबाय थानोसै नोंथांमोननि अननायाव मोनलांगोन बियो साननानै मिजिंथिबाय आङो बेखौनो शेयार खालामबाय लोगोफोर दिनै ओमफ्राय आङो दहाय केक बानायदोंमोन ना बेखौ नै बेबायदि डिजाइन होबाय आङो चक्लेट केक नैबेनो बेलासिनानैसो मोनसे अर्डार फैबावनानै बानायबावनांबाय नै फिसानो क्रिमाबो गैलामोन ओरैनो फिसा बानायबाय